जोंना दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै गला गंब्रै सिलभार 7टा ब्रन्जआ 8टा मोननो हानानै दं आरो दिनैसिमाव कालारिपायट्टुआव आरो दिनै जोंहा बबिनाम सोलिगासिनो दं आरो बबिनामावबो जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै मोनबावगोनथ' आसा खालामनानै दं आरो आं साबेसेसो बाहागो लागोन बेवहाय जोंहा गासै 50आनो माने जोंना कालारिपायट्टु गेलेग्रायानो बबिनामखौबो गेलेयो आरो आं रायजो राजानो दिनै फोरमायहरबावनो लुबैदों दि मोनसे माने जोंना कालारिपायट्टु ट्रेनिंखौ आंनो होबाय थायो दतमा हायार फिल्डआवनो आङो होबाय थायो आरो सानडे आरो वेडनेसडे सेटारडे बे बारायाव आङो होबाय थायो गथ'फोरखौ आंना ओरैनो ट्रेनिंआ बेवहाय 6 AM नियावनो जायो मानो होननानै बुङोबा माखासे गथ'फ्राबो स्कुल हमफिननायनि सुबिदानि थाखाय आङो फुंनि बेलायावनो प्रेक्टिसखौ होनाय जायो आरो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स आर्ट्स कमार्स स्ट्रिमाव बड' आरो इंलिश मिडियामाव HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथायनि खाबुफोर जेरै डेली फ्री JEE आरो नीट क्लास JEE नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट इंलिश स्पीकिंग क्लास डेली GK क्लास कैरियर गाइडेंस लाइब्रेरी फेसिलिटीज पार्सनेल एटेंशन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाय खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथायखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाय होगोन आरो बिफेल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाय लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम मबाइल नम्बर 7638008149 6003494371 आरो 6003049997